बतझर जिल्ला बर' समाजनि ब्रैथि बोसोरसालिया जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों 5 नभेम्बर रबिबार खालि जालाङो। क'क्राझार जिल्लानि बतझर महकुमानि सदर काजिगावआव थानाय नब्लाङाव खुंनाय सानसेनि हाबाफारियाव फुंबिलि समाव गौथुमनि फिरफिला बिरहोनायनि उनाव फारियै गासै हाबाफारिफोरा जालाङो। सानसेनि बे हाबाफारियाव बतझर जिल्ला बर' समाजनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो होनना मिथिना मोनो आरो गोदान आफादनि आफादगिरि महरै सम्राट हाज'वारि आरो गाहाय नेहाथारि महरै प्रेमधर ब्रह्मनो बिबान होनानै गोख्रों मोनसे आफादखौ दाफुंनाय जायो होनना मिथिहोयो। लोगोसेनो जगदीश नार्जारिनि सामलायनाय सानजौफु समनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बतझर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्मआ। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुधर ब्रह्म, बुंथिगिरि आलासि महरै दुलाराय बर' समाजनि लेङाइ बुंथिगिरि प्रदीप कुमार ब्रह्म बिथांमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुधर ब्रह्म आरो बतझर जिल्ला बर' समाजनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सम्राट हाज'वारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। मिडियानिफ्राय फैनाय आरो बेबायदिनो जों खौरांफोरखौ फोसावनो हायो। नोंथांमोनाबो फैनांगौ, जोंबो बुंनांगौ जोंनि बाथ्राफोरखौ। जेराव गोदान आफाद दायो थारमाने बोसोरावहाय जेरै बे दा गोदान आफाद दानायनि जथुमनायमोन बे जथुमनायाव गोदान आफाद दानाया बे जोंहा दंखायो संबिजित मथेनो जों सायख'नानैनो माने बयजोंबो गोरोबलायनानै आफाद गोदानखौ दानाय जायो। बेनिफ्राय लोगो बाहाय सदबांसा लायो अफिसियेल जायखौ अथ टेकिं होनना बुङो आरो बिनिफ्राय बिबानफोरखौबो गथायलायनाय जायो। बियो जोंनि गिदिर मोनसे बेराम बादि जानानै दङ। जों सानफ्रोमबो अखानायबानो मोनसे नङा मोनसे खोनाबाय थायो आरो बेबादिनो नै मैयासो आरो मोनसे जायगानि खौरां मोनसे मोनबावदों जे इनलसफ्रा माने बिहामजोफोरखौ माने एसे उदखार खालामनाय बेफोरबायदि टाइप बेफोरबो जोंनि समाजनिनो एलिमेन्ट बियो बेमार बादि। आरो बे बिसि गोनाङा आरो फिसाय गोनाङानो गथ' गथायफोरखौ दोननानै जे खारफारलाबायगासिनो दङ बेफोरबो गिदिर बाथ्रा। आं मोनसे बाथ्राखौ सानदों बिनि थाखाय जोङो बेक्तिगत सासे बा सानैखौल' दुसिनानै नङा, बेयो सामाजिक मोनसे माने माबा दं, मावनांगौ खामानि दं बाहाय। आरो माखासे गोनांसिन फेक्टरा जाहैबाय बेफोरबादिखौ मोनसे मटिभेसनथ' होनना बुङा, बेखौ खालामनायनि मोनसे उत्साह मोननाय कारना जाहैदों जोंनि गेजेराव गावजों गाव मिथिलायनाय एवेयारनेस आरो बे एलार्टनेस ओमफ्राय मा होनना बुङो बेखौ बे जे एफा एनै दाय दस खालामोब्ला जोंनाव बे दन्द होनाय मानाय बे जिनिसा खुब रिलेक्स जानानै दङ। जोङो बर' समाजनिफ्राय बेफोरो एक्सुवेलि प्रायरिटि आरोखि, जेरै माने बे उइचान्टिं होनना बुङोबा दायना बुथारनाय मानाय गोसोम फोथायनाय बेफोरबो गासिबो जोंनि समाजनिनो गाज्रि बिथिं बियो, बेफोरखौ जोङो सोदांनांगौ। आरो जोंनि बे संबिजितावनो बेयो होखानाय हाबाफारिखा समाजखौ जोङो माबोरै संसार खालामनो, समाजखौ जुदि जोङो गुबुन समाजजों जुदि स्रें जिरायनानै बादायलायनो हानाय जुदि खालामनांगौबा जोङो बेफोरबायदि मैला मैथाफोरखौ जोङो साफा खालामनांगौ। आरो बे मोनसे आफादनिल' नङा आरो सानसेनि नङा, बाहाय बयबो आफादा गोरोबलायनानै मावनांगौ। आं मिथिगौ बर' साहित्य सभा आरो बर' फरायसा आफादफ्राबो जयैनो बेफोर खामानिखौ गोदोनिफ्रायनो मावगासिनो दङ। आरो जोङो दा नैबे दानि गोदान आफादखौ जाय आफादनि बिबानगिरि आं मोनदों बावैसो 4-5 मासल' जादों, आं माने जोंनि आफादफोरखौ गोख्रों खालामग्रोनो नाजादों। आरो उद्देस्यआ जाहैबाय आं न'खौ जुदि गोख्रों खालामनो हायाबा आं बेफोरबायदि खामानिखौ मावनो जेलानाखि बाहेरायाव ओंखारगोन जायगा थांगोन होनबा आं हारसिङैथ' आरो बेखौ हाया, बेखौथ' लोगो मावनांगौ। दा बे जोंनि डिस्ट्रिक्टनि जिल्ला आफाद आरो ब्लक बा आन्चलिक आफादफोरखौ जों गोख्रों खालामनानै बिसोरनि माध्यमैनो बेखौ मेसेजखौ होनानै लासै अर्गानाइज खालामगोन। आरो जों सानो जे मावनो हायै जेबो खामानि गैया संसाराव, आरो जायखिजाया प्रब्लेमखौनो जों गावनो सोरजियो। गतिके सोरजिनाय माबाखौ प्रब्लेमखौ इसुफोरखौ जों गावनो बेखौ सुस्रांनोबो हायो, प्रभाइडेड जों जुदि ज' आरो गोसो होनानै खामानि मावोब्ला। आरो जोंनि गोदान आफादनि माबाया नोजोरा बेनो, भिजना जोङो माने हठात दानोल' नङा, इयुननि जोलैनि थाखाय जों जाहाथे साबसिन मोनसे जायगा जोङो तैयार खालामनानै गालांनो हायो। आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंखानो लुगैदों जे बर' समाजा बुंनो थाङो नङा, बेथ' फेक्ट। बियो जिखुनु समाजनि जिखुनु जाथिनिनो जेरै बर'फोरनिनो बेयो प्राइम आरोखि गुदिसिन आफाद जानांगौमोन। दाबो गुदिसिन आफादानो, नाथाय बिनि जोनोमा बयनिख्रुइबो उन्दैसिन। बियो 2010आवसो बियो फर्मेलि
दुलाराय बर' समाजखौ दानाय जादों बिनि सिगाङावबो अबेबा जायगायाव डिस्ट्रिक्ट आफादफोर दंमोन टिपकायावबो दङमोन क'क्राझाराव दं बा बे माबा दक्षिण पाराव दं बेफोरबायदि दंमोन आरोखि नाथाय बेखौ दुलाराय हिसाबै दानाया बावथ्राखै बयनिबो उन्दैसिन बे आफाद मानो दादों मा समाव दादों बे जोङो जन्म लग्नखौ सिन्था खालामाबालानो बिदि जोनोम मोनबाय दा बेखौ गोख्रों खालामनाया जोंनि दायित्व आरो बे जेरै आं बुंदों जे बियो जोंनि गुदि आफाद जानांगौमोन बे साहित्य सभाखौनो होन फरायसा आफादखौनो होन बा दस्रा लिटारेरि ग्रुपखौनो होन बेफोरो बिनि सिङाव थाजोबो नाथाय बेखौ जुदि जोङो बिसोरखौ जोङो ज' लाफानानै लोगोसे लाफानानै मावनांगौब्ला जों आंनि फोथायनायाव बेक्तिगत भाबै जे बे आफादखौ मोनसे खुला अपेन क्लोज एन्डेड नङा आरो बयबो थाफानो हानाय बयबो फोथायनाय जों रावजोंबो रावनिबो सिफियाव थायै बेबायदि जोङो इमेज मोनसे सावगारि मोनसे जों प्रथमाव सोरजिनो नागिरदों आंहा फोथायनाय दं जोंनि मावग्रा आंनि टीमनि मानसिफ्रा बयबो सापर्टिभ जोब आरो बेबायदिनो गोथार आरो गोख्रों गोसोनि मानसि जोब बेखौ मावफुंनो हायोब्ला बिनि उननि खामानिया डेफिनेटलि जों जेरै सानदों बेबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन बेबो समाजनिनो प्रब्लेम बेयो जोंनि हाबाफारियावनो दङ बेबो आरो बेथ' बुंनो थाङोब्ला बे प्रत्येक लेभेलावनो सरकारि मोनसे माबा दंखायो गभर्नमेन्टनिनो अर्गेनाइजेसन दंखायो डिस्ट्रिक्ट लेभेलावबो नार्कटिक्स एन्ड ड्राग्स कन्ट्रल मोनसे कमिटि थायो दा आसलते बर' समाजनि मानसिफ्रा बेजों जड़ित जानांगौ आंखौनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आफादगिरि बै आइनि चेयारमेन खालामनो बिसोर नागिरदोंमोन आं जेला रिटायार जानानै फैगोदानमोन 2018आव नाथाय आं होनदों जे आं सिन्था खालामग्रोनि जानाय जायाखै मानो जायाखै आरो मानो खालामफिनाखिसै बिसोरो बे आलादा बाथ्रा नाथाय बे दंखायो खिन्थु बेफोर बिथांमोननि एक्टिभिटिसा बेसेबां स्ट्रं आं एक्सुवेलि मिथिया आं फल' आप खालामनो हाया खिन्थु मोनसे बाथ्रा सैथो जे जुदिও हाबाफारि दंबाबो सरकारि भाबैनो मोनसे सरकारि जन्त्र दंखायोब्लाबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायासो सबसे गिदिरसिन बाथ्रा आरो ड्रागनि जेनाखि माने प्रब्लेम बियो जोंनिल' नङा दस्रा कमिउनिटि एबा जोंनि जायगाल' नङा प्रत्येक जायगायावनो एक्रस दा ग्लब एक्रस दा माने बोर्ड जेरावबो दंजोबो आरो बिनि थाखाय जोङो बिराद हुसियारि जानांगौ आरो बिनि थाखाय नोंथांमोनहानो बांसिन बे सेंग्रा माने लाइमोनफ्रानो बांसिन बाहाय जगदान होनो हायो खारन बे बैसो जानाय मानसिफ्रा जायगा जायगा थांनानै बेखौ एग्लुंहैनोबो हाया दा बिनिखायनो बेफोरबायदि खामानियावथ' लाइमोननि दरखारथार एवारनेसखौ बिसोरनि माध्यमैसो जोङो बेखौ मोनहोनो हायो नङाबा जोंल' जुदि खालामोब्ला जोङो सौहायहैनाय नङा जोंहाबो गोहो बोलोबो गैला खारनोबो हाला बे हिसाबै लाइमोनफोरखौ नांगौ नाथाय बे लाइमोनफोराबो बिनि थाखाय हुसियारि जानांगोन माबा जानांगोन गोख्रों जानांगोन साननायफ्रा क्लियार जानांगोन आरो रियेलि जोंनि गेजेराव हाबनानै दङ बियो नोंथांमोना मिथिगौना मिथिया बेवहायबो जुदि बबेबा खनाफ्राव नागिरोबा बबेबा पइन्टफ्राव गय दखान बे आरो बे आइसक्रिम बायदिसिना फानलाबाया होमबा बेफोरबादिखौ आरो गोसोआव ला दे नोंथांमोनाबो सुबिदा मोनब्लानो बे बाथ्राखौ बुं जे फरायसालि खाथिफ्राव एजुकेसनेल इन्स्टिटिउसन हस्पिटाल बायदिसिना खाथियाव बिराद हाबग्रा गय दखान दंब्ला आइसक्रिम जुदि बे थेला लानानै फानोब्ला बिसोरखौ दिथा हो जुदि कयेकटा बेबायदि नागिरोब्ला 1 in around 10 मिनिमाम आरोखि 10टासो बेबायदि ट्रिपआव मोनसे समाव मोननो हागौ आरोखि दा बेफोरनो आसल पइन्टआ जोंथ' मिथिया आरो मोनसे बाथ्रा आंथ' एलिज खालामा रावखौबो दस्रायाव खालामा अजद नङा बेयो खिन्थु दहाय आं जेखौ बुंदों जे सरकारि जेनाखि सासनतन्त्र बे जिनिसा दंखायोब्लाबो बिसोरो माबायदि मावदों बेयो सब समाय फोथायजाथावबो नङा आरो बेबादिनो जोंथ' सानो जे बे तन्त्रफ्रा जायगा जायगा बिसोरो बबावबा सिरियासलि मावो बबावबा एदावनानैल' दोनो बबावबा जेबो खालामा दा बेफोरबादियाव जोंनि एरियाबो गोलैयो दे बिसोर माबोरै जानानै थांथों बेबायदि सानग्राबो दङ ओंखायनो बेनि प्रति जोंहासो रासिन सजाग जानांगौ आरोखि दिनै आङो गोदान आफादगिरि जानायलाय बे आफादगिरि जानायलाय बतझर जिल्ला बर' समाजखौ मावफुंलांनो थाखाय जोंहा मोनसे कास्टमारि ल' दङ बे नुजाथिनाय बे कास्टमारि ल'नि गेजेरजों जोङो गासैबो समाजाव थानाय गुलाय गुजाय आरो बेनिफ्राय जेनाखि जेंना जेंसि बेफोरखौ जोङो हारि बासिया धोरोम बासियालासेनो खौसेथियै जाहाथे जोङो हारिखौ गोख्रों खालामलांनो हायो बेनि थाखाय जोङो मावलांनो थाखाय मोनसे जानजि खादों दा बेहायनो जादों जोङो आयदाफारियावहाय आइजो लांखारजानाय बिसेस करियो वमेन ट्रेफिकिं आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आर्लि मेरिज खोमसि फोथायनाय सुपारस्टिशन बिलिफ न'खर संसाराव गुलाय गुजाय जानाय डमेस्टिक भायलेन्स फेग्रा मुवा बाहायनाय एलकहल एन्ड ड्राग्स बाहायनाय ओमफ्राय गुबुन हारिजों हाबा हरनाय आरो खारफालांनाय बायदि बायदि
बेफोरबायदिखौ जोङो बर' समाजनिफ्राय जोङो एवारनेस प्रग्राम खालामनानै जायगा जायगा लानानै बे सोमोन्दै जोङो सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो गामियावहाय हाबनानै बे मेसेजखौ जों होनो हायो आरो बे मेसेजनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो जोङो समाजखौ जाहाथे गोख्रों खालामनो हायो बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेरजों बे खामानियाव जाहाथे मदद होयो रायजो राजा आइ आफाखौबो आं हेफाजाब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय बेथ' बिराद गिदिर मोनसे समस्या बिनि थाखाय बियो मोनसे न'खर भायलेन्स होननानै जों बुंनो थांनो हायो बे न'खरावहाय दिनै बिसि फिसायजों गोजोननाय माखासेखौ लाबोनो हायैनि थाखाय एखनबा बेबायदिनो जोङो एसे एनै नांलाय खमलाय जायोब्ला दिनै थाब बेंलायनायाव गैयालासेनो दिनै एसे गाबोन एसे बे फारागथि गोनां जायो दा बेहाय गोसो गोथारै बिसि फिसाय सोमोन्दो थादोंब्लाबो आंनि बे गोरबोनि फिसाय बा बे आंनि गोरबोनि हिन्जाव होननाय थालायनाय थाया बेहायनो न'खराव नानान धरनर बेबायदि माने जाथायखौ जानायफोरखौ जोङो समाजनि एसेबाबो गिदिंनायाव बेफोरखौ एसे आन्दाज मोनो आरो दा बेफोरखायनो जोङो बे न'खर भायलेन्सआव गोग्लैयो बे न'खर भायलेन्सखौ जोङो माबोरैबा गोजोननाय आरो सान्तिखौ लाबोनो हायो जाहाथे अनलायनाय फैयो बे अनलायनायनि गेजेरजों जाहाथे न'खराव बेबायदि जाथाया जाया